आरो नोंथांमोननि खाथियावनो थानाय रौमारियाव बिथांमोना निरिम्स खालामगोन होननानै बिथांमोनाहाय बुंदोंमोन खिन्थु जायाखै ओरैबायदि माने मिसलिड खालामजाबाय प्रमद बर'जों मिसलिड खालामजाबाय दिपेन बर'जों मिसलिड खालामजाबाय बै गोदान लाइमोन गोदान जेनजि सोर बिसोरलाय बिथांमोननाव साननो हानाय गोहो दंना गैया आङो दिनै बेखौसो सोंनो लुगैयो गिबियावनो आङो सासे बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानो जे आंहा दा माने इसिबां बैसो जायाखै नोंथांमोननि सिगाङाव फैनानै राजनितिकनि सोमोन्दै बुंफैनो बा राजनितिका मा बेफोरखौ आङो बुजायनानै होनायनि आंहा दिनै सम जायाखै आरो जोंहा गोबां गिदिर गिदिर माने जोंनि सिनियरफोर दं लिडारफोर दं आरो नोंथांमोननि सिगाङावबो फैनानै राजनितिकनि सोमोन्दै बुंफैनो हयथ' आंनि बैसोआ जाथ'वाखैमोन किन्तु जेलानाखि बै समावहाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसना खमायलांनो नागिरबाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरबाय जोंहा दिनै जाथिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै जोंनि बिटिसिखौ बोरैहाय जोङो बासायनानै लाखिफिननो हागोन जोंनि गोमालांनो नागिरनाय जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ जों माबोरैहाय जोङो एसेब्लाबो जोङो रैखा खालामनो हागोन होननानै जोङो गासैबो कलेजनि इउनिभारसिटिनि जोङो स्टुडेन्टफोर ज' जालायनानै जोंनिफ्राय जों माबा मोनसे खालामनो हायो नामा जोंनि जाथिनि थाखाय होननानै जों ओंखारबोदोंमोन बे हिसाबै जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांनि दैदेननाय बिपिएफ पार्टिखौ जोङो जोंनि इयुननि थाखाय एसेब्लाबो मोजां जागोन जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानावमोननि थाखाय जे बिपिएफ पार्टिया एसेब्लाबो मोजां खामानिखौ मावगोन जोङो सानहरनानै नुहुरनानै आरो जुदि जोंनि बे बिटिसिआ जोंनि बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै होननानै जोङो मिथिगौ जोंनिफ्राय जोंहा बिटिसि सोरजिनायाव जोंनिफ्राय कन्ट्रिबिउसन गैयामोन जानो हागौ थेवब्लाबो जोङो दिनैहाय जोंनि गिदिरसिन मानसिफ्रा खिन्थायोखाय जोङो मिथिदों जे जोंनि बिटिसिखौ सोरजिनायाव जोंनि बिटिसिखौ मोननायाव जोंनि गोबां आबै आबौमोनहा जोंनि आदा आबै आयं मादैमोनहा गोबां कन्ट्रिबिउसन दं बिथांमोनाहाय गोबां माने गावखौ बावसोमनानै गावनि जिउखौ अबदान होनानैसो जोंनि बिटिसिखौ मोनदों होननानै जोंनो खोन्थायो बे हिसाबै जोंहाबो जोंनि गोदान जेनेरेसना जोंनि बिटिसिनि थाखाय जों माबा मोनसे खालामनो हागोन नामा जोंहाबो जाथिनि थाखाय माबा मोनसे जोङो कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन नामा होननानै जोङो साननानै बै टाइमावनो जों ओंखारबोदों आरो हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो दिनैहाय जोंनो खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय जोंनो खामानि मावनो थाखाय सुबिदा होदों दिनैहाय बिथांमोनाहाय ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुदों प्रमद बर' दैदेननाय सरकार आरो दिपेन बर' सार बिथांमोन बायदियाहाय दिनै गोदान लाइमोनफोरखौ लानानै माबा गोदान जेनेरेसन जेट खुलिदों किन्तु दिनैहाय बैबायदि दिनैनि दिनावसो दिनै बिथांमोनाहाय बिदि फैनानै बुंफैदों किन्तु सोरबायदि जेनजि जाय जाथिया जाय जोंनि बिटिसिआ अलखदनि समावहाय जाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरदोंमोन बे समाव बिथांमोना अबहाय गोदोसोनानै थायामोन दिनैहाय बिथांमोना लाइमोनफोरनि जानानै गोबां गिदिर खोथा बुंदों किन्तु जों बै टाइमावहाय जेला जोंनि बिटिसिनि पावार एन्ड फांसनफ्रा खमायलांबाय जोंनि 16था डिपार्टमेन्टआ थांफिनबाय जोंनि बिटिसिआ थेर बेथेर जालांनो नागिरबाय अब्ला बैफोर लाइमोना अबाव गोदोसोनानै थायामोन जोंथ' दिनैहाय जोंनि बिटिसिखौ ओरैनो मोनाखै होननानै जोङो गोबां मानसिनि जिउ अबदानजोंसो मोननाय होननानै जोङो बुजिनायखायनो जोङो दिनै लाइमोनफोराबो फरायनायजों लोगोसे जोंनि जाथिखौ जोंहा बासायनांगौ जोंनि बिटिसिखौ जोङो रैखा खालामनांगौ जोङो दिनैहाय जाथिनि सेन्टिमेन्ट गोनांखाय जाथिखौ अनोखायसो जोङो दिनैहाय बिपिएफ पार्टि बायदियाव थानानै जों खामानि मावनो थाखाय ओंखारबोदोंमोन किन्तु दिनैहाय बै गोदान लाइमोन गोदान जेनजि सोर बिसोरलाय बिथांमोननाव साननो हानाय गोहो दंना गैया आङो दिनै बेखौसो सोंनो लुगैयो बिथांमोनाहाय ओरैबायदि माने मिसलिड खालामजाबाय प्रमद बर'जों मिसलिड खालामजाबाय दिपेन बर'जों मिसलिड खालामजाबाय जायनि जाहोनाव जोंनि बिटिसि बायदि गोथार दिनैहाय सेक्रेटारियेटआव अफिसाव थांनानै बुख्रुब बुसि खालामहैदों होनब्ला बिथांमोनाहाय दिनैहाय मानि थाखाय जेन'बा साननो हानाय गोहो दंना गैया आं बेखौसो सोंनो लुगैदों जोंहाथ' जाथिखौ अनोखायसो जोङो जाथिनि थाखाय माबा मोनसे मावलांनो जोंनि फंबाय बिनानावनि थाखाय जों माबा मोनसे मावलांनो होननानैसो जों ओंखारबोदों दिनै बिथांमोननि जेनजिया जोंखौ सोंखारिदों दिनैहाय पलिटिक्स माने फैनानै खालामफैदों खिन्थु दिनै बिथांमोनाहाय मानि थाखाय जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेट अफिस जायखौ माने गोबां माने खस्थ'जों मोननाय गोबां मानसिनि जिउ अबदान जालांनाय हिनजावफोरा गोबां रेप खालामजानाय सोरनिबा फिसा सोरनिबा बिदा फंबायहा जिउ गारनानै मोननाय दिनै जोंनि बिटिसिनि बे सेक्रेटारियेट अफिसाव थांनानै मानो बुख्रुब बुसि खालामहैखो दिनै बे मोनसे गिदिर सोंथि जानानै जोंनियाव फैदों बेखायनो आङो सानो आङो दिनै आंनि फंबायबाबो आंनि बिदाबाबो आङो खावलायगोन जोङो लाइमोनफोरा सांग्रां जानाया बिराद माने इम्परटेन्ट दिनैनि दिनावहाय जोङो रावजोंबो मिसलिड खालायजानो नाङा जोंहा बयहाबो साननो हानाय जोंहा मोनसे गोहो दंखायो दा बिपिएफ पार्टियाहाय जेरैबायदि जोंखौ लानानै दिनैहाय खामानि मावनो थाखाय सुजुग सुबिदा होदों जोंबो गोबां लाइमोनफोरजों सावरायलायदों दिनैहाय बे हिसाबै जोङो बेखार माने बिटिसिआवहाय जोंहा गोबां एमए पास बिए पास दंखायो दिनैहाय जोङो बेफोरनि समस्याखौ जोङो माबोरैहाय जोङो एसेब्लाबो समाधान खालामनानै होनो हायो
गोबां मानसियानो जेनेबा साख्रिनि थाखाय दिनै ट्राइ खालामो जबनि थाखाय खिन्थु मोनजोबा साख्रि मोनसान्दि सोलिनानै थाथ'नो थाखाय होननानैनो जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांखौबो जोङो बुंबाय जोंनि गिदिरसिन लिडारखौबो जोङो बुंबाय जोंनि आबौ आगैमोननोहाय जोङो साख्रि मोनसान्दि माबा मोनसे जेनेबा मावनानै जानो थाखाय जोङो सुजुग सुबिदा खालामनानै होनो हायो नामा होननानै दा बे लेखायैनो जेरैबायदि थांनाय बिटिसि इलेक्सनाव खोथा होदोंमोन 5 गेरेन्टिस बे 5 गेरेन्टिसनि मादावहाय जोंहा इयुथ्सफोरनि थाखाय दंखायोमोन 100 crore बाजेट बेनि गेजेरजोंनो दिनैहाय जोङो 5,000 जन लाइमोननो 2 लाख करि होनाय जाबाय आरोबाव जोङो बुंबावबाय सारखौ सार 5,000 जनल' होनो हाबाय आंजों थाफाग्रा लोगोफ्रा सासेबो मोनाखै मालाया लाग्रोथों दस्राया लाग्रोथों जोंहाथ' एसे एनै सोलिनो थाखाय दंखायो दस्राया लाग्रोथों सार बे थोआ जोङो बुंबाय सारखौ सारा जागोन र' आं माबा मोनसे सिन्था खालामबावनि दाख्लैसो दालाय बे माबायाव बुंलांदोंमोन ना जोंनि आसामनि सीएमआ बुंलांदों 15,000 जन लाइमोननो आरोबाव जोंहा बे 2 लाख करि रांखौ जोंहा आसाम एसेम्बलि इलेक्शना जोबनाय लोगोनो जोंहा बे 15,000 जनखौ जोंहा जोंनि लाइमोन बेकार लाइमोनफोरनो होनाय जाबावगोन होनब्ला दिनै बिपिएफ नि दैदेननायाव दिनै जोंनि बिपिएफ नि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंनि लाइमोनफोरनि थाखाय सिन्था खालामदोंना खालामाखै बिथांमोन दिनै बेखौ जोङो लाइमोनफोराबो साननो हानाय जानांगोन दिनै 2 लाख करि रांखौ होजोबनो हायाखै खिन्थु बोसोरे जेलानाखि जोंनि बिपिएफ गभर्नमेन्टआ थाबाय थागोन बेखौ होनो नागिरदों आरो नोंथांमोननि खाथियावनो थानाय रौमारियाव बिथांमोना निरिम्स खालामगोन होननानै बिथांमोनाहाय बुंदोंमोन खिन्थु जायाखै दिनै बिपिएफ पार्टिया जाय बुस्थुखौ खालामनो हागोन जेरैबायदि खोथा होदों बेखौनो दिनैहाय मावगासिनो दङ दिनैहाय जोंनि बेकार माने एमए पास बिए पास सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा बेराद जाबाय बेनि थाखायनो बेखौहाय जेनेबा गभर्नमेन्ट जबखौ गासिबो मोनजोबा गासिनोबो होजोबनो हाखाया पसिबोलानो नंखाया बेनि थाखाय जोंनि इयुथ्सखौहाय माबोरै एंगेज खालामनानै दोननो हायो बबेबा मोनसेयाव बेखौ सिन्था खालामनानैनो सारा दिनैहाय भकेसनेल साबजेक्ट बेखौ दिनै दस्रा माने डेभेलप कान्ट्रिफोरजोंहाय माने बिथांमोननिखौ फल' खालामहरनानै दिनैहाय जोंनि भकेसनेल साबजेक्टखौ स्कुलाव सोफानानै होदों हो खिन्थु हायार इडुकेसन गैया बेनि थाखाय बेखौहाय साबसिननिफ्राय गोजौसिन सोलोंथाइ होनो थाखायनो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा दिनैहाय भकेसनेल इनस्टिट्युट गायसनजेनबाय जोंनि कासिक'ट्रायाव आङो चिरांनि जोंनि कासिक'ट्रायाव टुरिजम एन्ड मेनेजमेन्टनि इनस्टिट्युट बिथाङा बेसेबांबा गिदिर माने गायसननानै होबाय बिनि कनस्ट्राक्सना दा सोलिगासिनो दङ आरो बिदिनो गुबुन गुबुन साबजेक्टआवबो एग्रिकालचार अट'मेटिक जिखुनु साबजेक्टआवनो बे जोंहा भकेसनेल साबजेक्टखौ लांफाबाय थासिगोन होननानै हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंजों रायलायदों आरो जोंनि फंबाय बिनानावमोन जायफ्रा मेट्रिक एग्जाम होदों पिअ फाइनाल होदों बिथांमोनाबो टप 10 आवहाय जायफ्रा मासि आवग्रिनो हागोन टप 10 आवहाय जाय माने गाखोगोन बिथांमोननि मार्कसाहाय बिथांमोननोबो फंबाय बिनानावमोननोबो दिनैहाय 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होगोन होननानै जोंहा फोसावनानै होखाबाय आरो एमआइ साबजेक्टआव जाय टप 10 खालामनो हागोन बेनोबो 3 लाख रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन आरोबाव जायफ्रा पिएइचडि खालायगासिनो दं पिएइचडि स्कलार बिथांमोननोबो जोंहा रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन होनब्ला जों इयुथ्सनि थाखाय जों इयुथ्सखौ एनकारेज खालामनाय जादोंना जायाखै इयुथ्सखौ जोंनि लाइमोननि थाखाय मोजां सिन्था खालामदोंना खालामाखै खालामदों निस्सय आरोबाव जायफ्रा एपिएससि इउपिएससि जायफ्रा बिथांमोनाहाय होगोन बिथांमोननि थाखायबो जोंहा मोनसे अनसुंथाइ थागोन बिथांमोना थांनाय समनि सिगाङावहाय गावसिनि गभर्नमेन्ट थानायावहाय सुपार 50 मिशनखौ फोसावदोंमोन खिन्थु बे सुपार 50 मिशनाहाय मा लिमिटेड मानसिनि थाखायल' आयंमोन 50 जन मानसिनि थाखायल' बेथ' जोंनि थाखाय थोजासे नङा जोंहा गोबां गोरोंफोर दङ बिथांमोननि सुपार 50 मिशनाव सोरबायदि मानसिया सेलेक्ट जादों जायहा कनसियास न'खरनिखा जायहा एसे एनै माने टाउनाव फैनानै एसे एनै माने कचिं मोनखानाय एसे एनै माने नलेज मोनखानाय बिथांमोन बायदियाल' दिनै बिथांमोननि सुपार 50 मिशनाव सेलेक्ट जानानै दिल्ली बायदियाव गुवाहाटि बायदियाव थांनानै कचिंखौ लानायनि खाबुखौ मोनदों जोंनि बै गामियाव गोदोसोनानै थानाय जाय रिमोट एरियायावहाय जेबो बेफोरबायदि खबरा सौहैस्लाबा दिनै बिथांमोना ओरैनो आन्दायनानै थादों दिनै बेफोरबायदिखौ सिन्था खालामनानैनो जों हाग्रामा महिलारि सार बिथांजों रायलायोखायनो दिनै हाग्रामा महिलारि सार बिथाङा बै दिल्ली बायदियाव थांनानै कचिं लाहैनो गोनां गुवाहाटि बायदियाव थांनानै कचिं लाहैनो गोनांखौ दिनै जोंनि बिटिसिआवनो खालामनानै होनो नागिरदों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंहा कम्पिटिटिभ एग्जामनि सेन्टारखौ जोंहा गायसननानै होनो नागिरदों हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाय बुस्थुआ जोंनाव गैया जोंनि बिटिसिआव क्राइसिस बे बुस्थुखौ खालामनानै होयोब्ला जोंहा गोबां मोनसे डेभेलपमेन्टनि खामानि जागोन ना जाया जेरावनाखि जोंनि फंबाय बिनानाव आब' आदामोनाहाय जायगायावनो थानानै जोंहा बे कचिंखौ लानायनि खाबुखौ मोननाय जागोन होनब्ला गोबां मोजांनि बाथ्रा नंगौना नङा आरो गोदोनिफ्रायनो बिपिएफ सरकाराहाय माने जायफोरा एपिएससि इउपिएससिनि माने एग्जामखौ होदों जायफ्रा प्रिलिम्सखौ पास खालामबाय बिथांमोनाहाय न'आव थांनानै सारनाव रांनि अनसुंथाइ बिहैबा सारा हरलाबायखायोमोन
जोंनि आदामोनानो जोंनि आबौमोनानो खिन्थानो रोंगौ मोनखादोंमोन होननानै खिन्थुहाय माने प्रमद बर'मोननि बायदि सालाक खामानि मावनो रोङाखै बिसोरथ' बिथांमोना ओरैबायदि माने सालाक मालाय गासिखौबो माबा मोनसे खामानि मावब्लानो बेखौहाय नाम दोनो मिशननि नाम दोनो दिनै सुपार 50 मिशन बिथांमोना फोसावदोंमोन खिन्थु हाग्रामा महिलारि सार बिथाङा गोदोनिफ्रायनो मालाय होबोबाय थादों अनसायबोबाय थाखादोंखा मा खालि मोनसेल' माने बिथांमोनाहाय बे मिशननि नामाव नमेनक्लेचार दोननो रोङाखैमोन दिनैहाय बेफोरखौ गासैखौबो नायनानैहाय दिनै आरो जोङो गोबां युथ्सफोरजों रायलायबावगोन सावरायबावगोन गोबां फिडबेक लाबावगोन आरोबाव मा खालामोब्ला जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरनि गेजेराव जौगाखांनाय फैगोन जोङो दिनै बेखौ नायनानै जोङो हाग्रामा महिलारि सार बिथांजों जोङो गोबां सावरायबावगोन जोंनि गासैबो जोंनि बिटिसिनि लाइमोनफोरजों जोङो सावरायबावनानै जोङो इयुनाव आरोबाव जोङो लाइमोनफोरनि थाखाय जोङोहाय माने गोबां खामानिखौ जों मावलांबावगोन होननानै जोङो दिनैहाय ओंखारबोदों बेखायनो आं बेखौ खावलायदों बे गोदान जेनेरेसन बे गोदान जेनजि बिथांमोनहा जेरैबायदि खोथा बुंगासिनो दङ दिनैनि दिनावहाय बेखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ आङो सांग्रां जानो थाखाय खावलायदों बिथांमोनजोंहाय जोङो मिसलिड खालामजानो नाङा दिनैहाय जोंहा मोनसे साननो हानाय गोहो दंखायो बेखौ साननानैनो जाय बायदिया जोंनि इयुननि थाखाय मोजां जागोन जोंनि इयुन जोलैनि फंबाय बिनानावमोननि थाखाय मोजां सिन्था खालामदों बेबायदि पार्टिखौ सापर्ट खालामलांनानै जोङो सरकारावनो दोनबाय थानानै दे जोङो नायबावनो होननानै जोङो माने बिपिएफ पार्टिखौ माने सुजुग सुबिदा होबाय थाबावोब्लासो गोबां जोंनि गेजेराव खामानिखौ मावनो हाबावगोन जोङो बेखौ सिन्था खालामदों आरो दा बावहाय आइजोफोर दं हिसाबैहाय दिनै आङो बेखौबो माने फंनैसो बुंनो लुगैदों आरोना मादैमोन आइजोफोरनि थाखायबो जेरैबायदि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव 15,000 आसनि होनायखौ स्टार्ट खालामबाय आदाया जोंहा दहाय बुंलांखादों बिथांमोनाहाय माने थांनाय समनि सिगाङाव माबायदि खोथा होनदोंमोन 75,000 खरि होगोन होननानै थगायदों जोंनि आइजो जोंनि इन'सेन्ट गामिनि जाम्बा जाम्बि आइजोफोरखौहाय दिनै थगायदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा खिन्थु जोंना जायखौ होनो हायो बेखौल' मावगोन होननानै खोथा होखाबाय नालाय दिनै 15,000 होनायखौ स्टार्ट खालामबाय आरोबाव जायफोरनि ग्रुपा मोनाखै थालांदों जेरै दा जोंनि युथ्सनिया थालांदों बे 2 लाख होनाया बेखौ उननि समावहाय माने मोनलांगोन दा आरोबाव जेरैबायदि थांनाय इलेक्सनावहाय जोंहा खोथा होदोंमोन जोंनि आइजोफोरनोहाय 50% मेम्बार आरो चेयारमेननि खामानि मावनो थाखाय जोंहा रिजार्भ खालामनानै होखागोन होननानै दिनै बेखौबो नोंथांमोननि ओनसोलाव निश्चय मोनदों जेरावबो मोनखादों 50% आइजोफोरनिफ्राय चेयारमेन आरो मेम्बार मोनजोबदों बयबो मोनजोबदों दिनै बेखौ मानि थाखाय मोनदों हाग्रामा महिलारि सार बिथाङा आइजो माहारिखौ सन्मान होयो हौवाफोरजों समान समान खामानि मावनो हानायनि दिनै गोहोखौ हाग्रामा महिलारि सार बिथाङा होदों जोङो जेलानाखि बिटिसि इलेक्सनावहाय जोङो केम्पेइन खालामबाय थादोंमोन जोङो ससियेल मिडियायाव नुदोंमोन बिथांमोननि माने सानैसो आइजोफोर बिदि ससियेल मिडियायाव माने प्रेस मिट लालायनानै बुंदों हाग्रामा माबाखौ प्रमद बर' सारखौ ओरैबायदि दोखो रायदों जों माने मेम्बार चेयारमेन बिदोंमोननो गाज्रियै रायहरजाबाय बिथांमोनाहाय नोंस्रा दिनै हौवा माहारिजों समान समान खामानि मावनायनि मोन्थाय गैया नोंसोरो रोंजोबा नोंसोर थाथ' होनबा आइजो माहारिखौ दिनैसिम बेसेबां नेहाथ सानो बेसेबां डमिनेट खालामनानै दोननो सानो खिन्थु हाग्रामा महिलारि सार बिथाङा जोंना बिनि उल्था आइजो माहारिखौ समान समान हौवाफोरजों खामानि मावनायनि मोन्थायखौ जोंनो दिनै होदों बे हिसाबैनो दिनै आइजोफोरनिफ्रायबो सारा जोंहा बोर मोनदों जों बायदि जाखांफुनाय लाइमोनफोरनिफ्रायबो बोर मोनदों जोंनि खाना बेंगुरा गासैनिफ्रायबो बिथाङा बोर मोनदोंखायनो दिनै बिथांनि माने दैदेननाय पार्टियाहाय दिनै सरकाराव फैफिननो हादों नोंथांमोननि ओनसोलनिनो दिनैहाय रायखांनाङामोन आरोबाव फिन रायखांबावनांगौ गोनां जाबाय बिना गयारि मेडाम मासिबां थगायदों जोंनि आइजोफोरखौहाय अमा फिसिनाय मिशननो बोरमा फिसिनाय मिशननो गोबां मिशन खिन्थु मोनसेबो साक्सेस नङा बिथांमोना थांनाय समावबो गोबां थगायखादों जोंनि आइजोफोरखौहाय बेखायनो दिनै जोंनि आइजोफ्राबो साननो हानाय जानांगोन दिनै नोंथांनि गथ' गथायनि थाखायबो जिहेतु युथ्सनि थाखायबो मोजां खामानिखौनो बिपिएफ पार्टिया मावखादोंबा आरो आइजो माहारिनि गेजेराव जौगाखांनाय लाबोनो थाखायनो दिनैहाय आइजोफोरखौबो माबोरै जौगाखांनो हागोन बिनि खामानिखौ जुदि मावखादोंब्ला नोंथांमोनाबो दिनै साननो रोंनाय जानांगोन बिपिएफ गभर्नमेन्टआहाय माबायदि माने गासैखौबो लानानै जोंनि बिटिसिआव माबोरै जौगाखांनायनि खामानिखौ खालामनो हायो दिनैहाय बेखौ सिन्था खालामदों जोंना नै दाख्लैसो सासे जोंनि आब' जानाय बैसोनि मालाय आरामसे बिथाङा चेयारमेन मोनदोंनो बिदि टेबोलाव जिरायलायनानै प्रेस मिट लाबायब्रा आब'आ हाग्रामा महिलारि सार बिथांखौ साबायखर होबाय दिनैहाय सारा जेरैबायदि खोथा होदोंमोन जोङो दिनै मेम्बार चेयारमेन मावनो मोनबाय सार बिराद धन्यबाद होदों सारखौहाय बिथांमोननिया उल्थासो जायो रायजायोसो बिसोरो दोखो रायजायो बेखायनो जोंनि आइजो बिमा माहारियाबो सिगाङाव जेरैबायदि थगायजाबावनो फिन थगायजाबावनो नाङा माबा लाइजाम हैनायनि खोथा ओंखारदों आदानिफ्राय बेफोर लाइजाम थाइजामाव जेबो गोसो होनो नाङा खेबसे फरायदो ज्राब गारहर मानो होनबा मावखाया
थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि थगायखादों जोंनि आइजोफोरखौ बिमा माहारिखौ आरो दिनै नोंथांमोननि फिसाजों बैसोनि समान जोङो दिनैहाय जोंनि फंबाय बिनानावनि थाखाय जों खामानि मावनो होननानै जों ओंखारबोदों नोंथांमोनाबो जोंनि सायाव बोर सारस्रिनांगोन जाहाथे जोङो माने जोंनि फंबाय बिनानावनि थाखाय जोङो मोजां खामानि मावलांनो हायो बेखौनो आङोहाय मिजिंथिदों आरोबाव बे दा जोंहा जोंनि बिजाथि जोंनि फानिराम सार ब्रह्म बिथां बे जोंनि केन्डिडेट एमएलए केन्डिडेट बेखौथ' नोंथांमोना बयबो मिन्थिखायो जोंना सारा फरेस्ट इएममोन बिथाङाबो माने रावखौबो नेग्लेक्ट खालामा सोरबा जाम्बा जाम्बि थांबाबो बिथाङा मोजाङैनो रायलायहरो मोजाङैनो रेसपन्स होजोबो दा बिथां बायदिखौ जोंहा जुदि एमएलए जोंहा दिसपुराव फाथायहरनानै जोङो मन्थ्रि लाबोनो हायोब्ला जोंनि ओनसोलाव गोबां जौगाखांनाय खामानि जाबावगोन स्पर्ट्सनि खोथा होनदोंमोन स्पर्ट्स इउनिभारसिटि नांगौ जोंहा बेफोरखौबो जोङो जोंनि ओनसोलाव जोङो सारनिफ्राय बिख'नानै लाबोनो हागोन जुदि जोङो मन्थ्रि सारखौ जोङो फथायहरनो हायोब्ला आरो सारखौ नोंथांमोना खस्थ' खालामनानै देरहाहोयोब्लाथ' नोंसिना नै फरेस्टआ आरामसे फैबाय सारनाव होनब्ला बेसेबां मोजां नंगौना नङा नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय बेखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोन दिनैसिमाव जेसेबां जोङो नुदों जों जेसेबां बुजिबोदों जोङो बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंनानै होबाय आरो बेवहाय दिनैहाय आंहा बिदि गोबां माने खोथा बुंनो बैसो जाथ'वाखैमोनब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो बेवहाय आंहा माबाफोर मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननिसिम माने आङो निमाहा बिनाय थाबाय दा बेखायनो माने 9 एप्रिलाव जानो गोनां बे एमएलए इलेक्सनावहाय नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ बयबो नांगोलनि सावगारियाव होनानैहाय जोंनि एमएलए केन्डिडेट फानिराम ब्रह्म सार बिथांखौ देरहाहोगोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बेखिनियावनो आंनि बुंनायखौबो आङो फोजोबबाय गोजोन्थों